गोजान जौस्रां बेस्रां दारजां जां नोंनि महर बादि बाजै नोंनि गोसोआबो स्रां जाम्बा जाम्बा बुंबाय दाथां नोंगाया मिथिब्ला मोनगोन नोङो बाजै बाजै Likey. नोंहा दा दैयाव नाव गोदोनानै माबायदि मोनदों? नोंफा मोनदोंमोन नोङो मागै नों मा अबस्थायाव दङ बबे गदानि निउस नोंलाय जानला मानला जानला फानला बोखांदों हा जोंहा हासियो जोंहा गामोननो नारें गायनो नागिरदों थां माबार लांफै लाजिया Likey. गासैबो फैमाल थांबाय अरनाय देग्लाय बैसागुआव अर नांबाय जिगाब बुन्था बायदि खामग्लिलांबाय देग्लाय गेलेफैदो जोंथिंल' थानो सैमाफ्रा होख्लायनांगौ जोंथिं थांबा जोंबो गासिबो लाजोबनांगौ मिथिबाय मेट्रिक सार्टिफिकेट गैयाबा एडमिट गैयाबा जोंबो थांला माबायाव इन्डियायाव मिथिबाय जै Likey.